खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी सा कक्लाबारि दालाइसा एबसुआ सनाथि माइथाइ फालिनो साखाफारा बाक्सा जिल्ला साफागुरि कक्लाबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सा कक्लाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा 2026 इं माइथाइनि फैगौ डिसेम्बर दानाव सनाथि माइथाइ फोरबो फालिनो थाखाय साखाफारा सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोन सनाथि माइथाइ हाबाफारिया मख'नो गोनांदि दिनै बेनिनो रायदाव आफादनि मावख' बेखेवनाय जायो आरो बे मावख'खौ बेखेवना होयो रायदाव आफादनि मासिगिरि हिटलार बर' बिथाङा ओनसोलाव गोग्गो समाज आरो सोलोंथाइ बिथिंखौ गाहायै बिथा खालामनानै सनाथि माइथाइ फोरबोखौ खुंफुंनो थियारि खालामदों होनना रायदाव आफादनि मासिगिरि हिटलार बर' बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायो आरो बे ओनसोलाव गुबुन गुबुन हारि माहारिफोरजों लोगोसे सोलोंथाइ बिथिं हारिमुवारि सांग्रांथि बेखौ लानानै समाजाव मोनसे गोजोन थासारि सोरजिनो थाखाय सा कक्लाबारि दालाइसा एबसुनि सनाथि माइथाइखौ खुंफुंनो साखाफारा होनना रायदाव आफादनि कनभेनर बिजु बर' कछारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। नोंथांमोना दिनै गोदानै अफिस लाबाय मानि थाखाय लादों? गिबियाव गासै बर' रायजो राजानिसिम सिबिनाय जासिबाय। दिनैनि जों बेखौ बुंनांगोन दिनै जोंनि बे समा गोजोन मोनसे सम। मानो होनना बुङोब्ला जोङो सा दान्दियाव सा कक्लाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद बेयो जोनोम जानाया दिनैसिम 50 बोसोर जाबाय आरो बे 50 बोसोर जानायनि थाखाय जों दिनै बे ओनसोलनि साफ्रोमबो गोरों गोरा फरायसा लोगो नांनानै बे सनाथि माइथाइ फोरबो फालिथायनि मोनसे थाम-थिम खालामनो खाबु मोनदों। बेनि थाखायनो जोङो गोजोन होननानै बुंदों। जोंनि थाखाय मोनसे गोजोन आरो मोनसे गोग्गाथाव मोनसे सम बियो। दा बे समाव जोङो मोनसे रोखा नङाब्लाबो 2026 इं माइथाइनि जा डिसेम्बरनि 25, 26, 27 खालारखौ जों दा हमनानै लाथ'दों आरो हरखाब माबा मोनसे जुदि गोनां जायोब्ला हयथ' जों बेखौ फरिखा माबा मोनसे बेबायदि आलादा मोनसे परिबेस फैयोब्ला जों हयथ' एसे फासयनांनोबो हागौ। दा अब्लाबो जों बेखौ हमना लाथ'बाय। दा बे समाव जों सानदों जे मोनसे आफादनि सनाथि फोरबो फालिथाय खुंनो मोननाया बे गोरलै बाथ्रा नङा। बे मोनसे गौरबनि बाथ्रा। ओंखायनो जों गासै बे समाव जों जायफ्रा मावथि जानानै दङ गासैखौबो लोगो नांनानै जों मोनसे गौरब फिल खालामनाय बाथ्राखौ जों सानदांदों। दा बे समाव आंजों दंफायो जोंनिनो सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि आरो मोनसे समाव आसामनि फरेस्ट एन्ड इनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्टनि एम्बासादर जाबोनाय मानगोनां चन्द्रकान्त बसुमतारी सार बिथां दंफायो आरो आंजों दंफायो जोंहा सापागुरि कक्लाबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि बिथां बिजु बर' कछारी आरो बिथां बैकुन्ठ बसुमतारी आरो जोंहा दङ खरगेस्वर बसुमतारी आरो जोंनि रायदाव आफाद जोंनि खामारदैसा गोजौ फरायसालिनि लेङाइ गाहाय फोरोंगिरि बिथां सम्बारू ब्रह्म सार दङ, रहेस्वर बसुमतारी सार बिथां दङ। जोंहा बेवहाय सापागुरि कक्लाबारि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि नर्थ कक्लाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोन दङ आरो आगुनि जे दागिरि जे फाउन्डार मेम्बार बिथांमोन दङ। जों दिनै बिथांमोनखौ दिनैसिमबो लोगो मोनदों आरो बिथांमोनखौ जों बे मोजां मोनसे गोथार बुब्लियाव जों बिथांमोननो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनो लुबैयो। माबायदि खुंफुंनो साखाफारा नोंथांमोना आरो सानबेसेनि हाबाफारिजों खुंफुंगोन? जोङो दासान्दि बेखौ सानथामसोखौ जों गद लादों। सानथामनि मोनसे हाबाफारिजों मोजाङै जों खुंफुंनो हायो नामा जों बेखौ सानदों आरो बे मोनसे फालिथायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजानो जे मोनसे खौसेथि गोजोन आरो मोनसे गोग्गो समाज दानायनि मोजां मेसेज होनो हायो नामा जों बेखौ नाजादों आरो बेवहाय जोङो बेबायदि हाबाफारिफोरखौ लानानै जाहाथे जोंनि ओनसोलाव थानाय माखासे मावथिफोरनो मोनसे गोग्गो सोलोंथाइ लानायनि गोग्गो समाज दानायनि माखासे मोजां बोसोनफोरखौ होनो हायो। बिनि थाखाय जों राफोद दैदेनगिरिफोर हांख्रायनाय जागोन। बेवहाय जों सेमिनारफोर बानायनो बेबायदि सिन्था खालामलायनाय जादों। बे मोनसे मोजां मेसेजआ गासै बर' रायजो राजानिसिम थांथों जों बेखौ हास्थायदों। थारैनो नोंथांमोना सनाथि माइथाइ फोरबो फालिनो थांबाय दं। माबायदि साखाफारा आरो माबायदि फालिलांनो नाजादों? थांखि आरो नोजोरा मा?
दानि एसे सिगाङाव जोंनिनो सनाथि मायथाइ रायदाव आफादनि मानगोनां चेयारमेन बिथां हिदलार बर' आदाया एसे सिगाङाव फोरमायलांखाबाय दे जोङो बे हाबाफारिखौ जोंनि ओनसोलनि गासै बर' जाथिजों लोगोसे बेवहाय थाफानाय जि खाथि खालानि जि जाथि जनगोष्ठीफोर बेवहाय जोङो जोंनि जि सोलोंथाइ बिथिं आरो जोंनि हारिमुवारि जिखिनि सांग्रांथि बे बिथिंफोरखौ लानानै जोङो समाजाव मोनसे गोजोन थासारि सोरजिनानै होनो हायो नामा बेखौ नोजोर बोनानैनो जोङो जोंनि नर्थ कख्लाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा नि जि बेन्दों सिङाव थानाय ओनसोलफोर बेवहाय जोङो मोनसे जोंनि मेसेजखौ जोङो बेखौनो होनो सानदों। माबायदि एवार्ड जागोन बे हाबाफारिनि गेजेरजों? दा बेवहाय जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनैसिमबो बेवहाय आबुङै जों सावरायनाय जायाखै। जोंहा दिनै नैबे रायदाव आफादनि जि मावख' लानाय हाबाफारि बेयाव बेखौ जों दिनै लानाय जादों आरो बेवहायनो जोङो दिनै बेनि जिखिनि सानथामनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो बबे इभेन्टसफोरखौ लानानै जोङो लानाय जागोन बेवहाय दिनैनिफ्राय जोङो हयथ' जागायगोन आरो बियो दिनै हयथ' फाइनाल जाजोबाबो जानो हागौ। दा बेनिखायनो जोङो बेवहाय मेइनलि जोङो सोलोंथाइ बिथिं आरो जोंनि जिखिनि ट्रेडिसनेल जिखिनि कालचार बेफोर इभेन्टफोरखौ लानानै जोङो बे सनाथि मायथाइ जि फोरबो बेखौ जोङो थि खालामनो नागिरदों।